हाई सेकेन्डारिनि मानगोनां बिथां बेवहाय दतमा माबा मा नामलाय आइथियाबारि हाई सेकेन्डारिनि जा प्रिन्सिपाल सार दङ बिथाङा थांनाय बोसोराव एबा 2023 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों स्टेट एवार्ड आइडियल टिचार बेखौ मोननो हादों लोगोसेनो बेवहायनो दङ गुबुन गुबुन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बेवहायनो दङ बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बेवहायनो आंजों लोगोसे दंफायो आंनिनो मोनसे समनि कलेजाव फरायजाबनाय रश्मि चौधुरी बिथांजों एखे फरायजाबदोंमोन बरमायावनो लोगो मोनखानाय बिथाङाबो साहित्य एकाडेमि मोनखांबाय बे हाबाफारियावनो दिनैनि हाबाफारिखौ जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनाय बरमा दखरा एबसुनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि मावथि फारिया लोगोसेनो बरमा थानानि मानगोनां अफिसार बायदि बिथिंनि मावथि फारिया सार नोंथांमोन लोगोसेनो बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन गामिनि मानगोनां रायजो नोंथांमोन मानगोनां मोसाखावरि नोंथांमोन गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय गाहाम हामलायनाय आरो गेदेरफोरनो सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय दा थारैनो बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों हाबाफारिया जोबोद मोजां जादों बिथांमोना बुंबाय दङ गुबुन बोसोरनिसाय एबार मानसिया एसे खम जादों नाथाय आंनि नुनायावथ' गोबां जादों नांनायनिबो बारा दा खोन्थाया जाहैबाय रायजो नोंथांमोन आंथ' एमएलए बो नङा एमपि बो नङा इएम बो नङा एमसिएलए बो नङा इएम जानायमोनबा एमसिएलए जानायमोनब्ला मिनिस्टार जानायमोनब्ला नैबे बरमा दखरानो बे बैसागो खुंनायनि नामाव 15 लाख होलांबाय होनना बुंनो हागौमोन दा खोन्थाया बिदि लेभेलनिबो मानसि नङाना आङो दा अब्लाबो गोसोआव मिजिं दङ माब्लाबा फैलाखौ जोख्लायनानै आंनो माब्लाबा मिनिस्टार एमएलए नङाबा एमसिएलए जानायनि आंहाबो स्रोद मिजिं दंखुमायो आरो गिदिर मिजिं लाबासो गिदिर जायोनो जोंहा बर' हिनजावफोरा मिजिंफोरानो फिसा फिसाथार दाना फिसा फिसा होननानै माबोरैजाय सिनाय हायो जेब्ला खुदिया गोरलै जायो बै खुदिया गोरलै जानाय समाव बर' हिनजावनाव जुदि सोङोब्ला मा जोनोम जाखोहाय होनबाथाय हौवाफोर जुदि जोनोम जायोब्ला मा होननानै बुङो गैयाहाय लावखारसो होनदां आरो जुदि हिनजाव जोनोम जायोब्ला गैयाहाय रुवाथिसो ओरैनो दा बेखायनो बिराद गाहायाव दोनखायो गोसोफोरखौ गोजौआव दोननांगौ गुबुन जाथि मालाय मिनिस्टार एमएलए होननानै लाखायो बेखायनो जोंबो गोजौआव दोननांगौ दा जियानो जा बेवहाय आं दिनै नुदों हौवाफोरनिसाय हिनजावफोरा मथा मथि 80% बारा बांसिनानो हिनजावफोर आरो बिनि जाहोना नैबेनि जानो हागौ हिनजावफोरा मालाय गेस सिलिन्डारबाबो हिनजावफोरनि रेशन कार्डबाबो हिनजावफोरनि मा दंबावो अरुणोदयबाबो हिनजावफोरनि मदिनिबाबो हिनजावफोरनि दा थाङै थुङै हौवाफ्रा ओंखाम संग्रासो जायसै जोबोद साननो गोनां जाबाय आनिफ्राय मोजांबो जादों दिसुन हिनजावफोरा फैसा मोनदों बेंकआव थांनायफोरा फारि फारि हिनजाव अफिसाव थांनायफोरा फारि फारि हिनजाव थाङै थुङै बेयाव गोबां माहाजोन हौवाफोर लोगो मोनदों थिखादार लोगो मोनदों गोबां हिनजावफ्रानो खारफाबायबो दं बे मोनसेया एसे माइनास जादों खायसे खायसेनि थाखाय मोजांबो जादों खायसे बिराद महरफोरा साफा हौवाखौ खामब्रें खुमब्रें मोनदों बेयाव चान्स लानो हादों दा जियानो जा फैसा थाखाखौ हिनजावफोरनो नांगौ मोनबाय थाथों
बेयो सरकारनि हाबाफारि जों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया मोजां हाबाफारि दा जियानो जा दिनै नैबे हाबाफारियाव आंनि बुंनांगौआ बेफोर नङा दिनै नोंथांमोना मिथिगौ जोंनि बे बैसागु फालिथाया बेसेबां बोसोरनिफ्राय जाबोखो सोर खुंबोआमोन बेफोरनि जारिमिनखौ दिनै बर'नि जारिमिनाव बिजाबफ्राव जों नुनो मोना खालि खुगा खुगाजोंल' बुंनाय खोनायो बिनाय आरो होनाय माबा माबि गोबाङा गोबां लिरगिरिफोरा गोबां बुङो नाथाय आं मिथिनायावबा सासे बोराय मानसि मथा मथि 120-120 बोसोरसो जानाय बे बोरायनाव आं सोंदोंमोन थारैनो बैसागोआ मा बेसादमार माबोरै जोनोम जाबोखो दाना बिदि होनना सोंनायाव बे बोराया होनदों आसामाव थानाय बर'फ्रा आबादजोंनो जाबोनाय आबाद मावनानैनो जाबोनाय दाना आबाद मावनायजोंनो जाबोनाय हिसाबै माहाजोनफ्रा मा खालामोमोन साब्रै साबा दाहोना लायोमोन साब्रै साबा रुवाथि लायोमोन जाहैबाय आनिफ्राय बै समाव दाहोनाखौ लायोबा रुवाथिखौ लायोबा जों बबे समनिफ्राय जागायगोन बबे समखौ जों जागायनाय होनना हमगोन दाना बेखायनो मोनसे सम लादोंमोन जाहैबाय बिसोरो बैसागोनि 1 तारिखनिफ्राय गोदान दाहोना रुवाथि लायोमोन जाहैबाय आरो फैयै फैयै सैत्र दाननि जोबथा जाबाथाय गोजामफोरखौ हगारोमोन दाना बे हगारनाय समाव बोसोरसे मानि मावबाय जाबाय लोंबाय माहाजोननो मावनानै होबाय आनिफ्राय गलांथारनोसै बै गलांनोसै समाव मोसौखौ बोसोरसे अनबोबाय हालेवबोबाय माहाजोनखौ हगारनोसै बे समाव दाहोनाफोरा जोबोद दुखु जादोंमोन जाहैबाय दाना दुखु जानानै माहाजोनलाथ' रावबो फिसाला फिसाजोफोर गैया बा दंबाबो अलसिया गोजा बेखायनो दाहोनाफोरा मा खालामदोंमोन लोगो नांनानै बै समाव सैत्र दानाव मोसौफ्रा जोबोद अंखि जायो ओमफ्राय मा होनो बेखौ दांसो आरो अंखि जायो बेखौ दाहोनाफ्रा मिथिगौ जाहैबाय बेखायनो मा खालामदोंमोन आं थांनायनि उनावबा बै दाहोना गोदानाबा नायफिनगोना नायफिना बेखायनो मा खालामबाय दिग्लिलिथि पानिलाव जायखौ जों लाव होननानै बुंनाय जायो बेनिफ्राय हालदै बायदि बायदि मैगं मैलाखौ देग्लिनानै मोसौनाव फोननानै मोसौफोरखौ दैयाव लांनानै बोसोरसे माने आं मोननाय नंला होननानै थुखैस्रानानै होदोंमोन जाहैबाय बा होयोमोन जाहैबाय बेनिफ्रायनो मोसौ थुखैनाया थालांदों दाहोनाफोरा अननानै थुखैलांनायनिफ्रायनो बेनि उनाव अखानायै एगारसिगोन दा गोजामफोरखौ हगारसिगोनबा मा खालामबाय आं गाबोननिफ्रायनो थांसै माहाजोनफोरखौ खुलुमबाय गेदेरफोरखौ खुलुमबाय ओमफ्राय माहाजोनफोराबो सानबाय मा दिनैनिफ्राय बिसोर थांसिगोन एसे मावना होलांबाय बोथिसे जालांसै होननानै गासै दाहोनाफोरखौ लोगो नांनानै जाहोबाय जाहैबाय दा जानायावनो लोंनायावनो फेलांबाय दा फेनानै गोसोनि बाथ्राफोरखौ फेबासो बुंनो हायोना सोरबा दाहोनाया सोरबा रुवाथिखौ गोसोथोबाय गोसोनि बाथ्राखौ बुंनो हाया फेगार गारबायना एबार गोसोनि बाथ्राखौ मेथाइजों बुंसिगोन दाना माबायदि बुंसिगोन बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला माइकआ दग्रा जादोंलै एसे साफा खालामना हो अबेलाय माइक होना मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला बे जाबाय दाहोनाया सोरबा रुवाथिखौ गोसोथोनाय खायसे दाहोनाया आरो माहाजोननि फिसाजोखौ गोसोथोफ्लांगारोना दा फेबाय बुंनानै लासिगोन बैसो थानायावनो फैखादो फैसालि देनां बुरैबोला लांनाय नङा बैसो थानायावनो फैखादो फैसालि देनां बुरैबोला लांनाय नङा दाना बेफोरबायदिनिफ्रायनो मेथाइया सोमजिलांदों होनना बुंदों बेनिफ्राय
न'खरनि दाहोनाफोर गोदान दाहोनाफोर फैनाय गामिनि मानसिफोर फैनाय दाना बुजिया हाब माथो जोबोद मोजाङानोलै बे बोसोर नङा जों फैगौ बोसोरावबो मोसानांसिगोन दाना बिदिनो जालांबाय नेक्स्ट बोसोरावबो मोसाबाय नेक्स्ट बोसोरावबो मोसाबाय जानाय लोंनायाबो जाबाय बिदिनो जानाय लोंनायफ्रा बाराद्राय जाबाय बाराद्राय मास मोनसे गाहाम खुंग्रा जाबाय मास मोनसे गाहाम लोंग्रा जाबाय दाहोनाफोरा मास मोनसे गाहाम थालांग्रा जाबाय ओमफ्राय सानैसो गोरों गोराफ्रा सानबाय बेफोरबायदि मास मोनसे गाहाम जायोबा लोङोब्ला जोंनि न'खरफ्रा मा जागोन फरायनायफ्रा मा जागोन फैसा थाखाफ्रा मा जागोन मावनाय दांनायफ्रा मा जागोन दाना एसे गोरों गोरोंफ्रा साननो हमबाय बिदिसो जानाय नङा जों सोलायनांसिगोन दाना गोरों गोरोंफ्रा एसे सानबाय साननानै मा खालामबाय एबार बोसोराव जोङो सप्तासेल' रंजागोन सप्तासेनि बारा रंजाया दाना रानबाय बिसोरो फार्स्ट खालि जों मोसौ थुखैगोन बिनि उनाव गेदेरखौ मान खालामगोन बिनि उनाव न'खर न'खर जागोन बिनि उनाव मोसागोन बिनि उनाव रंजागोन 7 दिनाव जोङो गोखा गोखै देहाफ्रा मोजां जागोन होननानै 7 दिनाव मैगं मैला जाबाय दा बेफोरबायदिनो गोदोनि बोराय बुरैफ्रा बै बैसागोखौ फालिबोदोंमोन होननानै बुंनाय जादों सासे बोराया नाथाय बेखौ लिरनायाव जों नुवाखै गावनि गोसोनि बाथ्राखौसो बुंदों जानोबो हागौ बिनि उनाव फैयै फैयै मा जाबाय गोबांद्राय जाबाय जानाय लोंनाय बाराद्राय